ô bukan Gerin lada gayo. 같이 오만 다이니 되고 Gerai deh yang jasiun. Oh, jika lain sih nggak bikin lain nggak? Pikisah kan nerne entang, sunil entang. Solis. Ini flat neng berapa? 50 grup 50, 40, 50. Disangsa kan misalnya unaw semisal. suba ngane सेंग्राफ्रा अमा सावनो जिगाब लायगासिनो दङ होखावदोलाय दे जिगाब फुदोलाय आंबो फुगोनब्रा एसे नोंसोरखौ देखायग्रोदोंना दा सावनायखौबो एसे देखायगोन गोदानायखौ एसे देखायगोन नङा होनबा आलु होखावदो दा मोजां गासिनो दङ अरा एसे बुरजा नांगौ अरखिया बुथुमना ला खामला जुदा मानसिया हेलो एवरीवन नोंथांमोनखौ मिस्टार बड एडिशनाव बयखौ बरायहरबाय नै जोंहा अमा बेदर गोदागासिनो दङ बोराय बुरिनि मोसानाय मागिनायजों लाइमोननि मागिनायजों अमा मासे गथा जमायै पार्टी पिकनिक जासिगोन आरो दा बरिया आरो एसेल' ओंखारदोंलै खै केजि जागोन 50 जागोन ना जाया दे 50 नियालाय हा आरो नै बिखिया सानैसो बिबु सेलायगासिनो दङ बिबुआ सेलायखांबाय बोरो बिबुआलाय अ नै सबा लांजोबसै जिदाय नायदो माबानाव माखासेनाव गोदाग्राफोरनाव मा जादों नोंलाय थेमालि मोनसे हमदो आरो गासै जाबाय लागाव जोंना जाग्रा लोंग्राया गासिबो रेडि जाजोब्बाय नै खिस्रिया सारायसे संखाबाय आरो अमा बेदरा नै सारायसे फुल जाबाय ओरै साथामसो मोसागासिनो दङ हिनजावफोरा ओमफ्राय ओरैजा बेदर जाहैनो ना बानायगासिनो दङ लागाव बेदर खिस्रि होनाय हाबाफारिया लाबाय नै लागाव जोंना एबार लोंनायनि टाइम सफैबायना आयं दरसेबाबो जानांगौ दरनैबाबो जानांगौ आं जानानै देखायसै आंनाथ' अपेनखा दरसे जाबाय जुमाय गिसु दांसो आं खनसेनो गैला फिथा सावनानै जानो ओमफ्राय नों मिथि बैसोआ रावखौबो नेबाय थाया सना बोथोरा सामफ्रामबो समान थाया बैसोआ रावखौबो नेबाय थाया बोथोरा सामफ्रामबो समान थाया जुलिनि बुब्लियाव जुलि लाखायाब्ला नोंबोथ' सिख्लायै थाब